हेलो राइस नोंथांमोन नै जोंहा दिनै जोंनि जागुरि अनजालु क्लाबनि गेलेग्रा फोथाराव भलिबल कम्पिटिशन जागोन बेनिनो प्रिपेयार जादों लाइटिं खानो थाखाय खुन्थिया गायदों साजायदों खेला जागोन साननि 2टानिफ्राय आरो मोनानि 8टासिम जागोन बेयाव ट्रफि आरो ट्रफिजों लोगोसे फैसा थाफागोन राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय खेला जाहैबाय गासै 8टा टीम नोंथांमोनहा नायनो हागोन खेलाखौ नोंथांमोननो खेला गेलेनायखौबो देखायनो नाजागोन आं नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा फारि फारि नुलांगोन दिनैनि बे खेलाखौ बेखेवनानै होबाय होननानै डिक्लेयार खालामनाय जाबाय गोजोन्थों Ada murah bisa jabat.
9 by 5. No. 10 by 5. Service change. 6 by 10. Red ball. 7-10. Eleven 7. মাঠে দিয়ে তাহলে মাঠে বুড়িয়া বুড়িয়া মাঠে মাঠে রাইট বল Out ball. 17 by 11.